खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 19थि आरो उदांस्रि लाइमोन आफादनि खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि लादों। सनितपुर जिल्ला थेलामारा दख'रानि सिङाव थानाय बरबिल कसारी गामिनि गेलेग्रा फोथाराव थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 19थि आरो उदांस्रि लाइमोन आफादनि खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि एनस मोसाहारि, बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा लीलाधर बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सोरगियारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी, लोगोसे दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय थावनिखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि देरहासार नार्जारिया। खुलुमबाय गासैबो मिडिया नोंथांमोननिसिम। दा थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंनानै देग्लाय 19थि बोसोर खुंफैनाय जादों बे रंजालि बैसागु फोरबो खुंनाया। बिथांमोना माने गावनि दख'रानि सिङाव थानाय गामि गामिफोरावहा बोसोरफ्रोमबो थांनानै माने सिगांग्रो बैसोगोराफोरखौ मान बरायनायजों लोगोसे रंजालि बैसागु गेवलाङै मोसाहोनायजों बिथांमोना जोंनि बर' माहारिनि जा राव थुनलाइ हारिमु बेखौ फेहेरनाय जौगाहोनायावहा मदद होबोगासिनो दङ। जाहाथे इयुनावबो बे राव थुनलाइ हारिमुआ जाहाथे गोजौ लेभेलावहा जों जौगासार होनो हायो, मिथिसार होनो हायो। लोगोसे बावैसो जों बर' माहारिनि जा मोन 13था GI टेगआवहा माने गनायथि मोनबाय, जाहाथे बेखौ अराय सम फोथांना लाखिनायाव अरायबो मदद आरो हेफाजाब होगोन, जौगाफारियावहा लांबाय थागोन आरो बेखौ अराय सम गाव हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिगोन। बिनि मोनसे नेरसोन जानानै थागोन आरो इयुनाव जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाफारिखौ लानानै जौगाफारियावहा जौगाहोनो हागोन बेखौनो मिजिंथिदों। बे मोनसे जोबोद रंजाथावना। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ गेरेमसा हारि महरै दानो थांनायाव हारिमु बिथिङाबो गोख्रों जानांगोन बेखौ नोजोर होनानै सम आरो खाबुखौ लानानै बायदि बायदि थासारिखौ लाफानानै जोङो माब्लाबा मोसानाय, मेथाइ खननाय, माब्लाबा खाम दामनाय, माब्लाबा सिफुं सुनाय बादायलायहोनाय बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दिनै नैबेयाव थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे रंजालि बैसागु खुंदों बे जोबोद ओंथि गोनां आरो मेहेर गोनां। जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे समाव बर'नि बैसागुआ गोमालांनायनि अबस्थायाव फैबायमोन। दिनै बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा नोजोर बोनानै जाहाथे बर'नि हारिमुवा गोमोरलाङा बिनि थाखायनो जायगा जायगा सम आरो थावनि लानानै बैसागु दानाव गिबि बैसागुनिफ्राय जागायजेननानै बैसागु दान मोनसेखौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बेबायदि बैसागु खुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे जोंनि थाखाय गोग्गाथावना आरो बे जोंनि थाखाय बाख्नायथावना। खुलुमबाय। गिबियावनो थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै एसे गोबावैब्लाबो बयनिसिमबो बैसागु बोथोरनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोबाय। आसा खालामो फैबाय थानाय समाव बयनिबो जाहाथे जिउआ मोजाङै मोजाङै बारलाङो बेखौ बे समाव थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै इसोरनि आर'ज गाबो। जोङो थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियैनो बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थांखियै बैसागु फोरबोखौ जोङो थांनाय गोबाव समनिफ्राय जों खुंबोगासिनो दङ। खुंबोयै जोंहा दिनैनि बे बरबिल कसारी गामिनि MV स्कुलनि जे लांगोनायाव खुंगा 19थि रंजालि बैसागु फोरबोजों लोगोसे बरबिल कसारी गामिनि उदांस्रि लाइमोन आफादनि खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबोखौ जों जर'खायै खुंफुंनो आखायाव लादों। बेवहाय जोङो बायदिसिना रंजानाय लोगोसे बादायलायनाय हाबाफारि आखायाव लादों। जों बादायलायनाय हाबाफारि बायदियै गिबियाव जोङो जेवजा मोसानाय बादायलायनाय आरो नैथियाव जोङो
बैसागो गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों आखायाव लादों आरोबाव जोङो हाबाफारि बायदि बैसोगोरा सुबुंफोरनो मान बावनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों आरोबाव मोनाबिलिनि हारिमु बिलिफां बायदियै मुंदांखा मेथाइ खनगिरि गितारथि रामसियारि बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों जोङो बे हाबाफारिखौ जोङो खोब गाजा गोमजायैनो खुंनो आखायाव लादों आरो खुंफुंनायाव जोङो गोबां रायजो राजानि मदद मोनदों आरो गोबां माननि आलासि बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ खुंफुंलांनायावहा गाजा गोमजायै हेफाजाब होदों बेखिनि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्टफुड आखाइजों बानायनाय ग्रीन टि न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन